रैसुमै एसेबां गोबाव नेगासिनो फैलासो सानबायमोन आं। आं मानो फैया जानो रैसुमै? जाबाय दे सोमखोर, दा आंनि फिना। आंखौ माखौ नायनानै मोजां मोनखो नों रैसुमै? ना आंनाव साख्रियानो दङ ना बाख्रियानो दङ? आंनावथ' जेबो गैया। बिदि दा बुं सोमखोर, थार मोजां मोनलायनायाव साख्रि आरो बाख्रि आंनो जेबो नाङा। दानिया नों बेखौल' बुं, नों आंखौ मोजां मोनो ना मोना? आंखौनो नोङो जुदि जिउनि लोगो सायख'बायब्ला आंबो नोंखौ नेवसिनो साना रैसुमै। बिदिब्ला नों नोंनि खुगाजों आइ लाभ इउ खेबसे बुंलाय। आइ लाभ इउ रैसुमै। आं जेबो खोनायाखैसै, एसे गोरसायै बुं। आइ लाभ इउ। आइ लाभ इउ टु सोमखोर। गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि गोसो जायो अराय नोंनि खाथियाव थानो गोसो जायो अराय नोंखौ खाथियाव मोनो थैस' थांस' अराय जिउनि नों जोनोम जोनोम अराय जिउनि नों गोरबोनि अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि जेसेखि फैयाथों खैफोद आफोद जना थेवबो सहायगोन नोंखो गोरबोआव लाना जेसेखि सोगोमा सारन्थाइ बारहुंखा थेवबो सहायगोन गोरबोआव नोंखो लाना गोरबोनि अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि
अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि गोसो जायो अराय नोंनि खाथियाव थानो गोसो जायो अराय नोंखौ खाथियाव मोनो थैस' थांस' अराय जिउनि नों जोनोम जोनोम अराय जिउनि नों गोरबोनि अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथाङाव राय नों आंगो गोसो गोरबोनि Tum tate tir ay sham nang deka li mana te than pare ओइ हला ade जोंहानि संग्रा माथो सोरबा मोजां मोननाय सिख्ला दंनो नों मिथिगौ ना gaya de नंखाय बाथ्रा दा बुं maba de माबा ओरैनो सोर खोन्थानाय सोरबा खोन्थालायनांगौ नामा बे पुलिस मानसिनोनो ओरैनो हमना खायो बाथ्रायावनो दंखायो इन्जुराबो खोमा थायो इन्जुराबो खोमा थाया दै थायोथ' आरो दे दानिया बुंदो बे सिख्लाया सोर बबेनि आरो मा मुं माबा दै नों लोगो आदै जगेन्द्रनि फिसाजो रैसुमै ए नंगौ नामा जेबो नङा दे जेबो नङा माने आदैया बिहामजोखौ नुखाबाय नुबायथ' आरो बेथ' जोबोद मोजांसो आंनि बिहामजो जागोना खानाय रुंबां जानजि बालें गन्थं जंब्लिर औ बिदिब्ला दोंसो मेथाइ खानाय रुम्बां नायनो मोजां थोद फाग्ला बेबो माबा मेथाइ जाबाय नामा दोन साहाया लोंदो बिमा जोंहानि फिसाजो रैसुमाया बै आंनि लोगो बिरेननि फिसालाजों मोजां मोनलायनो हा गथ'आलाय माथो मावो गथ'आ जेबो मावा बिएससि पास खालामनानै न'आव ओरैनो दङ फारसेथिं मोजां न'खरनि गथ' गोरों गथ' जेरावबो सुबिदा जोबनो गैया गथ'आ मोजांबालाय आंलाय माथो बुंबावनो रायजोखौथ' गावसोरसो जागोन गथ'खौ आं खेबसे नुखाबायबो आरो नुनायावनो फसायखादों हा गावसोर सानैजों गोसो मिलायदोंब्ला जोंलाय माथो बुंबावनो होमब्लाथ' सोमखोरा दाखौ गुमैसो जासिगोन माथो आं दानो नोंथ'वाब्रा जाम्बा जायोब्रा आफा बेफोरलाय मा सोमोन्दोसो अह' हेल' जगेन्द्र नोंथां खुलुमबाय खुलुमबाय माबोरै दङ नोंथाङा आरो दिनै बेरेफुंजानि माबोरै गोसोखांखो नोंथांखौनो एसे डिस्टार्ब होनाय जाबाय बुंना माबादि डिस्टार्ब जोंफोरबादि पुलिसाथ' सानफ्रोमबो डिस्टार्ब खालामनायनि थाखायनोल'खा आदसा नोंथांजों मोनसे गोनां बाथ्रा सावरायनांगौ दंमोन नोंथाङा आंनि न'आव फैथारनांगोन आसा थिग दं नोंथां आं थांगासिनो दं थेंक इउ अके एसेबां मोजां बाथ्रा खोनानायनि उनाव सोरबादि मानसिया खुसि जाया जानो आंथ' बै दिनखालिनो सानखादोंमोन जाय दिनखालि आङो नोंथांनि फिसाजोखौ गिबि खेबनि थाखाय नुजेनदोंमोन आरो आं बेखौबो नागिरखादोंमोन दि आंनि न'खरनि जानो गोनां बिहामजोआ जोबोद समायना खानाय गोलाव गुसुथि जारौ जानजि बालें दा बेफोर गासिबो गुना नोंथांनि फिसाजोनावनो दंजोबो आं नोंथांखौ सोंबावनाय जायोदि दा नोंथाङा बे सोमोन्दोनि सायाव मा बुंनो सानो इन्सपेक्टर साहाब आं दिनै नोंथांनो खोथा होयो आंनि फिसाजोआ जुलि जायोब्ला नोंथांनि फिसाज्ला सोमखोरजोंल' आरो रावजोंबो नङा आं दिनै नोंथांनो खोथा होयो बुब्लि औ थांगौ फैलाय बेयाव नै बियाय गोदान
ए खुलुमबाय खुलुमबाय बिथांनि थाखाय साहाफोर बानायना लाना फैदो। नोंथांमोना जिरायदो आं लानानै दे फैहैनि जागोन दे रैसुमै नोंखौ दिनै थारैनो जोबोद समायना नुथारदों। नुमारदोंना माबायदि समायना नुदों? नोंखौ हिन्दी फिल्मनि जेनेलिया बायदि नुदों। जाबाय दे एसेबां बाख्नायनो नाङा। रैसुमै थारैनो नों आंखौ बावगारलांनाय नङाथ'? मानो बावगारनो? आं नोंनि खर'खौ दांनानै समायलायो। माब्लाबाबो आं नोंखौ बावगारनो हानाय नङा। नांगौब्ला आंनि जिउखौनो बावगोन। से बिदि दाबुं रैसुमै। जोंनि मोजां मोनलायनाया अराय सैथो आरो गोथार। जुदि जों सानैनि गेजेराव सोरबा सासेया थैग्रोयोब्लाबो जों सोरगोआव सासेया सासेखौ नेनानै थाहैगोन। सोमखोर रैसुमै आइ बुरुम बाथ्राखौ बावबाय नामा? बुं मा खोन्था? नोंखौ आं जौसे बेग सिमेन्ट आरो माखासे रड बिलाइखौ नों मानो दासिमबो दैथायहराखै? नोंहा सिगांनि बाखियानो 2 लाखनि सायाव जाखाबाय। आंनो सिगांनि बाखिया होफैग्रो नोङो। बेनि उनावसो लांनाय बाथ्राखौ बुं। आंखौ बारे बारे नों थुंखिफैनो दा नाजा, मोनथिबाय? जानो हागौ नों आंनि मुंखौ दासिमबो मिथिया। उरखाव, आंनि मुङा उरखाव। उरखाव बेबादि गोरा रज'नानैनो आंजों बे एरियायाव सासे मानसिनि गैया मिथिबाय। आरो जाय बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावो आं थोंजों बेखौ गोजौ दैथायहरनाय जायो मिथिबाय। गाबोन फुंनि गेजेराव गासिबो मालखौ दैथायहराब्ला जानो हागौ गाबोननि साना नोंनि थाखाय जोबथा सान। साननानै नाय खेबसेबाव। फै दै लाबोलाय आफा निल। र' लांगासिनो दं आइ। गिसिब लाबो आफा र' गिसिब। लाबोनि। मा जादों आयै? नोंखौ मानोबा गिनाय बादि नुदों? निल आफा आं दासो एसे आगोलाव बाजाराव बै मानसि बुथारग्राखौ नुदोंमोन। सोर मानसि बुथारग्रा? सोरनि बाथ्रा बुंदों नों? जाय मानसिया नोम्फाखौ बुथारदोंमोन बियो बै उरखावानो। बियो दिनैबो सासे गलादारखौ बुथारनायनि खोथा बुंनानै सोमखारिदोंमोन। बे बुथारगिरिया दिनैसिमबो मासे उदां दाउफोर बायदि बेरायगासिनो दङ। बे बुथारगिरिखौ साजा होनायनि थाखाय माबा मोनसे राहा दिहुननांसिगोन जों फिसा। अ आयै जों माबा नङा माबा मोनसे राहा लानांसिगोन। आयै आंहा सासे सोमखोर मुंनि लोगो दं। बिनि बिफाया ट्रेन्सफार लानानै जोंनि थानायाव इनचार्ज जानानै फैदों। आं बेजों बे केसनि सोमोन्दै सावरायलायगोन। औ आफा जेसेबां हायो एसेबां बे खामानिखौ थाबैनो मावनानै ला। जागोन आयै। आयौ नै फाग्ला आगोनाब्ले ओंखाम मोनाखै नामा? उदैया खुरजोब्बाय। दानो ओंखाम मोनजायो नामा? बिगोमाया बाजार खालामनानै फैयाखै? हंला जग्लब आंखौसो हंला जग्लब होनदों। 3 बाजिलायलांबाय। ओंखाम उखैनो हाथारला, अबस्था गैथारला। 3 बाजिब्लाबो मोनफैयाबा आंलाय माखौ संनांगौ? बिदिब्ला मोनसे आइडिया। मा आइडिया बिलाय? नोंनि खावलायाव खनसे खुदुमनि, अब्लानो आंनि उखैनाया स्रां। थोद फाग्ला जग्लब। आंखौ फाग्ला जग्लब होनदों? नोंबो आंनि फाग्लि जग्लब जानांगोन।
मिथिदों नोंलाय आंखौ मा सानदों हा उदैया उखै उखै देहाया दुब्ला